BJPनि जि आग्राहन बेखौ लानानै जोङो एसे संकित जागासिनो गिनाय फैदों। जोंनि पलिटिकेल जिखिनि खेमथा जों BTCनि थ्रुयै मोनदोंमोन बेफोर जुदि गोमायोब्ला जोंनि गेजेराव मोनसे असान्थि मोनसे परिबेक फैगोन नामा जोंहा मोनसे गिनाय दङ। जाहोनानो बेनो जिथुनाखि जोङो उन्दैनिफ्राय बाहेरायाव देरनाय दा जों मोनथियो जेनेबा जों बाहेरायाव माबायदि मा सिस्टेमाव जों टर्चार जायो। दायो नै बुंदोंमोन परिबर्तन सरकारनि नामावहाय जोंबो जेनेबा जों UPPL सरकारावहाय जों थादोंमोन। माबा मोनसे सोलायनाय थागोन होननानैहाय जों थानाय जादोंमोन। नाथाय दिनै जों फैयै फैयै दायो नै बोसोरथामानो जाहैबाय, बोसोरथाम प्लास। दा बेयावहाय जोंहा जेसेबांनाखि मा मोन्थाय दंमोन मा मोन्थाय गैया, मोन्थाय थाखानाय माबाखौनो जोङो खोमानानै लाजोबनाय जादों दायो। दा जों गावनि सिकिउरिटिनि जाहोनाव बा इडुकेसनेलि या कालचारेलि गासैखौबो दा जोङो खोमानानै लाजोबनाय जादों। जोंहा जेबो पावार गैया। दायो दिनै जोङो जुदि बे सरकारखौ सोलायाब्ला जोंहा उननि फिउचाराव जोंनि फिसा फिसौनि इयुन फिउचारफ्राव जोंहा बिराद प्रब्लेम जाहैगोन। बिनि थाखाय आङो पार्टिखौ सोलायनाय जाहैबाय। बेनो जिथुनाखि सिगां नुबोदोंमोन BPF सरकारा जेसेबांनाखि खामानि मावदोंमोन, जेसेबांनाखि पावार एन्ड फांसनाव दंमोन, दा बेखौ जोङो नुफिननानैहाय उनाव सिगाङाव जेरै दंमोन दा UPPL सरकारावहाय बियो जेबो पावार एन्ड फांसनाव जेबो गैया जोंहा। दा बिनि खारनावसो जोङो फिन UPPL सरकारनिफ्राय BPFआव जइन जाफिननाय जाबाय। आं BPF दोलोआव जिथुनाखि जिखुनु मा बिबान मोनो बेखौहाय आङो गनायनानै लागोन। गनायनानै लानानैहाय आङो जेसेबां रायजो राजाफोरनि थाखाय जेसेबां खामानि मावलांनो हागोन बेखौ आं थोजासे माने गावनि गोसो गोरबोनिफ्राय आं गासैखौबो मावलांनो नाजागोन आरो। जेनेबा दा प्रमद बर' सरकार परिबर्तन दरकारमोन दा बुंनाया ओरैबायदि जाहैयो मा होनो परिबर्तन सरकारसो, खिन्थु जेसेबांनाखि माबा सरकारा जिथुनाखि माबानाय मा होनो सोलायनाय बेखौथ' लाबोनो हायाखै, बुंनायावल' बुंबाय थादों। खिन्थु बेखौ नुनानै जोङो दिनैहाय बेवहाय जइन जाफैदों। 22थि जिथु BTC एकर्ड दे जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जों बेयाव जोंनि खावरां जोंनि रंगमन्च गोरखा रंगमन्चआव जोङो सानसेनि हाबाफारि जों हाबा लानाय खुंफुंदों। दिनै जोंहा फुंनि 8:30 जोंहा जोंनि राजखान्थि दोलोनि जोङो फिरफिलाखौ बिरहोदों। बिनि उनाव जोङो 8:30 जोंनि जायफोर BTC हांगामायाव गावनि अबथिरा जिउखौ बावलांबाय बिथांमोनखौ जों दिनै गोसोखांदों आरो बिथांमोननो जों मान बावदों। आरो बिनि उनाव जोंहा 12 जोंहा बुथ लेभेलनि जोंहा मोनसे मिटिं जाना थांदों। आरो बे मिटिंनि उनावनो जोङो पाब्लिक मोनसे मिटिं लादों। आरो जों दिनै पाब्लिक हिसाबै जोङो लेङाखै, जोङो जोंनि बुथ लेभेलनि गासैबो आफादगिरि नेहाथारि आरो जोंनि प्राइमारिनि गासैबो पर्टफलिय' बिथांमोनखौ ब्लकनि जोंनि पर्टफलिय' बिथांमोनखौ लानानै जों मोनसे एवारनेस जों प्रग्राम लादों। आरो फैबाय थानाय समाव जोङो मा मावनो थांगोन बिनि सोमोन्दै जों एसे सावरायदों। आरो दिनै जोङो बे हिसाबैनो दिनैनि बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। आरो बे दुखुनांथाव जों बिटिआर गभर्नमेन्टखौ दुखु मोननाय फोरमायनांगोन। मानो होनोब्ला दिनै जोङो 2003 मायथाइयाव जिथु 10 फेब्रुवारियाव जों BTC भारत संबिजितखौ जोङो संशोधन खालामनानै जि 6 सिडुलनि मोनसे एरेन्जमेन्ट मोनदोंमोन, जोङो कनस्टिटिउसनेलि जों मोनसे सेफगार्ड मोनदोंमोन। दिनै जोङो बेखौ जोङो थांनाय 22 बोसोर जों दिनै बेखौ बोसोरफ्रोमबो जों खुंबोनाय जादों 10 फेब्रुवारिखौ। दा बेनिखायनो जों जिथु सिक्युरिटि प्राप्त कनस्टिटिउसनेलि जोङो जिथु सेफगार्ड मोनबाय जोंनि BTCआ, आरो बे BTC सुक्तिनि गेजेरजों जोङो 39 डिपार्टमेन्ट जों जिथु डिपार्टमेन्ट मोननानै जों BPF राजखान्थि हान्जाया थांनाय 17ता बोसोर जोङो मोनसे सासन बेबस्थानि गेजेरजों जोङो बेयाव जौगाथायनि खामानिफोर जों मावनो हादों। आरो जोङो बड'लेण्ड जोंनि BTC हालामनि जोंनि बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन राव
माहारिफोरखौ जों लानानै जितु बेयाव मोनसे गोजोन थासारि जों लाबोनो हादोंमोन। दा बेखौनो जोङो BTC सुक्तिखौ जोङो गासैबो जोंनि BTC ओनसोलनि गासैबो दल संगठना बेखौ समर्थन होनांगौ आरो बेखौ बोसोरफ्रोमबो 10 फेब्रुवारिखौ जोङो मानिनाया खोब दरखार। मानो होनोब्ला दिनै जोङो नुदों जोंहा 2020 सननि जितु 27 जानुवारियाव जे जों बिटिआर सुक्ति जाबाय, बे बिटिआर सुक्तिया जोंनि भारत संबिधाननि खुनु मोनसे स्वीकृति प्राप्त रिकगनाइज मोनसे सुक्ति नङा, बेखौ जों नुनो थांगासिनो दङ। आरो जायनि थाखाय दिनै जोङो बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो जोंनि खेमथाफोरखौ जों बांसिनसो मोननांगौमोन, डिपार्टमेन्टफोरखौ जों मोननांगौमोन, ट्रेन्सफार डिपार्टमेन्टखौ जों मोनाखै। आरो जायनि थाखाय दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि मोनखानाय जि डिपार्टमेन्टफोर 16टा डिपार्टमेन्ट दिनै जोङो डिसिनि जुगिदै जोङो मावनायखौ नुदों। आरो जायनि थाखाय दिनै डिसिआ जोंनि आसाम सरकारनि आन्दाराव बिथाङा दैदेनजानाय। दा बेनिखायनो जोंहा मोनसे गिनाय फैदों, जोङो BPF राजखान्थि हान्जा हिसाबैल' नङा, जोंनि बे बड'लेण्डनि गासैबो दल संगठन हारि माहारि दिनै जोङो एसे सिन्था खालामलायनांगोन जे जोंनि पलिटिकेल राइट्सफोरा जे गुबुननि आखायाव थांगोन नामा, बा जोंनि जितु BTCनि खेमथाया जुदि बिदिनो जोबलाङोब्ला जोंनि भबिष्यत जोंनि पलिटिकेल जिखिनि खेमथा जों BTCनि थ्रुयै मोनदोंमोन बेफोर जुदि गोमायोब्ला जोंनि गेजेराव मोनसे असान्थि मोनसे परिबेक फैगोन नामा, जोंहा मोनसे गिनाय दङ। दा बेनिखायनो जोङो दिनैनि बे BTC सुक्तिनि जितु 22थि बोसोरसालिया जितु जों दिनै उदजापन खालामदों, बे उदजापननि गेजेरजों बेखौनो खावलायगोन जे जोङो BTCखौ जों सनमान होनांगोन आरो जों BTCखौ इन्टेक्ट खालामबासो जोंनि पलिटिकेल जों जितु सेफगार्ड बेखौ जों मोनगोन होननानै जोङो बुंनो हायो। बेथ' नंगौ, दिनै जोङो नुगासिनो दङ जे जों मोनसे समाव डिभाइड आसाम 50-50 होननानै जितु फादार अफ बड'स उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जे मोनसे सुबुं सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव जों मोनसे सोमावसारनाय जों लाबोनो हादोंमोन। आरो बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो जोङो जोङो मोननै सुक्ति जों मोनदों। जेरै जोङो BAC मोनबाय 1983 मायथाइयाव आरो जोङो 2003 मायथाइयाव जोङो दिनै BTC सुक्ति मोनबाय। आरो बिदिनो जोङो 2020 मायथाइनि जितु 27 जानुवारियाव जोङो BTR मोनबाय। दा दिनै जोङो BTR सुक्ति जानाय लोगो लोगो जोङो मोनसे अनुभब जों खालामबाय थादों जे जोंनि पलिटिकेल जितु ट्राइबेलनि जितु पलिटिकेल जितु पावार दिनै जोबलांनाय लामायाव जोङो नुगासिनो दङ। मानो होनब्ला दिनै जोङो हाग्रामा महिलारि नेतृत्व जों 17टा बोसोर दिनै BTCखौ जों सासन खालामदोंमोनब्लाबो दिनै गुबुन राजनितिक हान्जाया जोंनि बे BTC ओनसोलाव हाबफैनो हायाखैमोन। नाथाय दिनै BTR सुक्ति जानायनि उनाव प्रमद बर' बिथांमोननि सरकार दैदेननायनि उनाव दिनै जोंनि BJPनि आरो अन्यान्य राजखान्थि हान्जानि जितु आग्राहन दिनै बारायनायनिफ्राय बारायगासिनो दङ। आरो जों दिनै बेफोरखौ नुनानै दिनै BJPआथ' जोंनि बे BTCखौ रैखाथि होनायनि बिथांमोना जेबो खामानि मावखाया। जोंहा दा BTCनि जि आग्राहन, BJPनि जि आग्राहन, बेखौ लानानै जोङो एसे संकित जागासिनो गिनाय फैदों जे हसा हसि बिथांमोननि आखायाव जुदि थांमारोब्ला BTCनि सासना, अब्ला जोंनि गेजेराव मोनसे इमबेलेन्स राजनितिक जितु सिनारि बे जानायखौ जोङो नुगासिनो दङ। आरो जोंनि गेजेराव मोनसे डिभाइड एन्ड रुल निस्सय बेखौ बिथांमोनानो दिनै षड्यन्त्र खालामनानै लाबोगासिनो दङ। दा बेनि थाखायनो जोङो गासैबो जोंनि बर'नि राव बर' माहारिनि गासैबो राजखान्थि दोलोआनो जा, माहारियारि गौथुमफोरानो जा, जोङो ज' जानानै सावरायनानै जों BTCखौ बोरै एन्टेक खालामनो हायो